Right, माने सरलपारा रिभार बेदआव हमनानै लाबोनाय जायो आरो बेखौ खिन्थु बिसोरखौ जोङो हमनो मोननाय जायाखिसै गासै बेथ' 17 लाख टटेल ट्रेक्टर दंफां बाइक लानानै 17 लाख 14,999 जोङो बेखौ माबा खालामदों एप्रक्स आरो बाजार मुल्यआ डिपार्टमेन्टेलाथ' जोङो जयेन्टलि डिउटि जाबोगासिनो दङ दिनैसिम आङो बेहाय 20 मार्चआव आं बेहाय जयेन लाफैदों 20 मार्चनिफ्राय आं दिनैसिम मैयासिमाव मैयाबो जादों 6 बार आङो जयेन अपारेसन खालामबाय 20 मार्चनिफ्राय दिनैसिम 2 मास सामथिं जाबाय आङो बेहाय फैनाया बिनि गेजेरावनो आं 6 बार खालामबाय 6 बार खालामसेयावबो आङो माने बेहाय माने कन्ट्रल खालामनांगौआ कठिन होननानै आं सानो आरो आङो मानि थाखाय माने बिसोरो ओरैबायदि लोब लोब ओमफ्राय आरो माखासे माने पलिटिकेलबो माखासे एसे उसुबिदा जानानै दङ बै बेराफारसे भटबो जायाखै बेराफारसे लकडाउनबो जाहैबाय बेफोरबायदि नानानथा समस्यानि थाखाय माने जोंनि थाखाय एसे असम्भब जाना फैदों आरो फरेस्टनि थाखाय मा जायगानिफ्राय फैदों मानसिफ्राथ' दं सोरबा नागालेण्ड होनो सोरबाबा माबा सनितपुर सोरबा कुसुगाव लकेलिटि रुनिकाटा जाहारबारिनिबो दङ लकेलिटि जर्दानपुर दङ कुसुगाव दङ बेफोरनिफ्राय दंदलाजोबो मानसिफ्रा जुदि बेबायदि इलिगेलि जुदि हाबबाय थायोब्ला दंफांबो थानाय नङा हाग्राबो थानाय नङा मा थानाय नङा बेखौथ' हाग्रा गैयाबाथ' उल्टाफानियाबो गैया उल्टाफानियाव दिनै मानसिफ्रा फैयो बहुतआनो फैयो उल्टाफानियाव दिनै रिसार्च खालामनानै अनेक गथ'फ्रानो माने गावनि फिउचारखौ खालामनानै लांबाय आरो बर'नि थाखाय मोनसे मुल्यबान सम्पति जाबाय बिसोरो दिनैसिम खिन्थु बे हाग्रा थायाब्ला बेबायदि जोंनाव मुल्यबान माने सम्पद माने गथ'फ्राबो जोंनि बर'नि जाथिनि सायाव माबानाय नङा उजिनाय नङा थानाय नङा आरो सरकारा दायथ' लानांगौ आरो बेवहाय जोंनि गथ'आ गोजान गोजानाव थांनानै बाहाय बिसोरो रिसार्च खालामहैनांगौआबो असम्भब जोंना खाथियावनो दङ बाहेरानाबो फैयो जोंनि खाथियावनो फैनानै रिसार्च खालामनानै जोंनो पिएइचडि खालामनानै थाङो दिनै बेबायदि खालामनो जोंनि गथ'आ गोजानाव थांनानै खालामहैनो हाया रैखाथिनि आंखाल साफिसियेन्ट नङा जोंनि माबाया दा स्टाफआबो साफिसियेन्ट नङा बेनिफ्राय आरो माखासे बहुद जोंहा प्रब्लेम दं जेरै भेहिकेल प्रब्लेम फुवेल प्रब्लेम नानानथा धरननि प्रब्लेम थायो बेफोरबायदि उसुबिदा जानानै थाबाय थायो जोंनाव दासो माने सरकारा तरफनिफ्राय जाहाथे माने फरेस्टखौ एसे स्ट्रं खालामनानै हरो जेरैखि जाया माने स्टाफआनो होन बा माबायानो होन बेफोरबायदि एसे आरो जोंखौ जेनेबा माने उसुबिदा खालामफैयोबा जोंनि सायाव जुदि जुलुम खालामफैयोबा सरकारा जाहाथे जोंनो लोगो लाफायो जों बिदिखौ लुबैयो